बेले सारा जायोलै थांनो जालायबाय सोरांनायनि मादो जादोबा मादो संना होदोबा आलु भाजा दै गिला गिला खालामनानै इनि उनाव धनिया फालौ बाथोन बिराद गोथाव जादों आखामा गेफे गेफे ना गुरै गुरैनिखाय गोथाव मोनसिनदों आङो फुङाव आरो मा संना जानो ओंखाम गेफेल' नांगौ आं आरो ओंखाम गेफेखौ मोजां मोनद्रा बेखौ संनांगोन थांदो फोर मबाइल लाबाय हेलमेट दाबो बहा थायो नै 3000नि जन्थायानो लेसानो जबाय थस्र' जनाबा मा बुङो नोङो साबि जोंना गैया सोंख्रनाय नाय अके बोराया थांखांबाय ओमफ्राय कुक्लुआथ' जोंहा फुङाव 7थायावनो थाङो आरोना स्कुलाव बिखौबो लायनो थांनो जाबाय नै जोंनि बिल्डिंनि सिङावनो बास फैयो आरोना बेयाव लायनो थांनांगो ओमफ्राय बेगा बिराद गोलोर जायो नालाय ओंखायनो लाना फैनांगोन नङाबा हारसिंनो फैनो हायो खाथियावनो खिन्थु बेगा ओलोर जायो आरो नै जों 3तालायावसो थायो नालाय 3ताला एकदम सिरिखौ उथिगोनो हाया ओंखायनो बेगखौनो लायनो थांनांगो ओमफ्राय फैनोबो जासिगोन बेखौ लायनो थांनांगो बिदिबानो ओंखाम संना गालांखानांगोन आरोना मानो होनबा उखैखानानै फैयो स्कुलनिफ्राय थ' ओंखामखौ संनानै लाग्रोनोसै आङो नैलै बोराय जासुलाया मालाय मायबा लाना फैसोदो मेथाइनो गोथाव बिराद जानो सिङाव पेरा दं आरोना नै गाइखेरनि स्टाफिं दं आरोना सिङाव बिनि नै बे सिङाव बिदि प्लास्टिकआवनो सोना दोनबाय थादोंमोन आरोना फ्रिजाव दोननानै जाबा गुसु गुसुनो बिराद गोथाव नाङो आरोना खायफा गुदुं जाना मोजां मोनो खिन्थु आङो गुसुखौनो जानानै मोजां मोनो आरो गुदुङाव माने बे सिनिनि दैनिफ्राय दिहुननाय जायोना ओंखायनो माने एकदम दै बोरैबा गिसि जाना थायो फ्रिजाव दोनब्ला मोजांनो रानथाबनानै थाबाय आरो बरियानो दा थाखोन मारनानै दोननोसै आरो नै मैथ्रु बिलाइ लामना दोनदो बेखौबो अनला खारै जानि मैथ्रु बिलाइनि थाइजौखौ जानि र' बेखौ बेयावनो दोनसै नै लादुबो दङ माथो लादुबो जायाखैनो बेदर दङ बेयाव बेदर संनि लोगोफोर आं दायो बेदरजों मैथ्रु बिलाइनि अनला खारै संगोन आरोना नोंथांमोना जायोना जायाखै कमेन्ट खालामना खोन्थाहर आंथ' बिराद गोथाव मोनखायो आरोना बेखौ जानि आरो नै लोगोफोर नै हाइजें सामब्राम होबाय ओमफ्राय नै बेखौबो बेयाव होफाखानोसै ओमफ्राय नै माइरं एसे होबाय बिदिनो बेदरा मोनगासिनो बेयाव जाब्रां मोननैसो नैबेखौ दै मिक्स खालामहरनानै लानोसै फाग्रा सानो गथा जानाय नंला आरो गथा जाबाय थाबा आरो फाग्रा साबाय थानो बायो बेदर संनानै लरायावनो होबाय ओमफ्राय बेदरखौ बेयाव खांनानै खानोसै ओमफ्राय नै खारैखौबो एसे होखानोसै खारैखौ बारा होआ नै एसेल' नामनि आन्था ओरैनोथ' गोखा जाखायो नालाय बे मैथ्रु बिलाइयानो बिराद गोखा जाखायोना खारै होबा मैगङानो कालारानो चेन्ज जाखायो आरो दा गोदौ होनोसै आरो आंना अनला गोथाङा मोनबाय आरोना दा गुबल' बेखौ जाया नालाय ओंखायनो जों आलुजों आरो बेदर मोनसे एवबावदो ओमफ्राय पियासफोरखौ दा मिक्साराव बेखौबो पिसिनांगोन आरो एवखांना लाखाबाय ओमफ्राय दा मिक्साराव पिसिनोसै बेखौबो गुबल'आ जोंहा खुगायाव बेफोरो माबाबा मोनफ्लांबा गोबागल'सै बेनिफ्राय आं दिनै नै सेन्देल जरासे अर्डार खालामदोंमोन आरोना 200 थाखायावनो मोनदों जि मोजां सेन्देल माने दाखालि मिश'नि बे सेल फैदोंमोन ना माने एसे आथाफोरा ओंखारगोनसो नामा खोन्था रोङा आरो आयु खेबसे आथायानो खेबसे गाननो ओंखारबाय ओंखारदों 200 माने 257 बिदि लादो 250 हमना ला बिदि लादो आरो स्कूल में कैसा लगा आज बताओ बहुत अच्छा लगा क्या क्या हुआ बताओ स्कूल में जब सर चला गया फिर से आया फिर वो वाले बच्चा ने बोला सर देवांश इंग्लिश बोलता है बोला फिर बोला फिर हम ऐसे टाइम बहुत बात करते रहा फिर ना सर के साथ बात करते रहे तुम थोड़ा सा बात किया फिर उस
सर ने बोला नाइस टू मीट यू ऐसे बोला तुमको हाँ। और तुमने क्या बोला और फिर मैंने बोला आई मीट यू मी टू बोला हाँ वेरी गुड फिर सर ने क्या बोला फिर सर ने बोला आई एम सो हैप्पी जब मैंने इंग्लिश बोला था अच्छा आज मुझे फिर से इंग्लिश बोलना पड़ेगा क्या भाई हाँ इसीलिए तुम अच्छे से इंग्लिश सीखो बेटा ठीक है मैं तो अच्छे से इंग्लिश सीखा हूँ तो फिर फ्यूजन जी गेमर देखने दो या यूट्यूबर देखने दो इंग्लिश बोलेगा तो मुझे समझ में आएगा इंग्लिश ठीक है नहीं जागुट लो बिपर के नहीं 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 इंग्लिश बुंबाय थायो लो मा की सही नहीं जागुट लो नहीं नै जागुटलोनि लोगोफोरा मायबा फ्रेडि मायबा मायबि नै एम्फौ एम्फला खिसलासै नै बिसोरनिया दिनैनिफ्राय सामार भेकेसन जाबानो गरम बन्द होबाय बिनि नै सामार होमवर्कबो हरखाबाय आरोना जाबसे बेसेबां पेजनि 34 36 36टा पेजनि हरबाय आरो हलिडे होमवर्क लोगोफोर जायै लोङै जबाय लोगोफोर नोंथांमोननि बैसागोआ माबायदि थांखो आसा खालामबाय मोजाङैनो मोजां थांबाय होननानै आंनि बैसागोआ एबार बिराद गाज्रि थांने मा बुंनो बैसागोनि 7 दिन न'आवनो थाबाय पार्टि जागासिनो थाबाय मोसानोबो थांबाय खामानिबो मावनो थांदो जेबो हाजिराबो मोनदिया बेनि उनाव न' जिबाय कामायना दोनदों बुरिया मोसानो फैनायफोरनो हरै हरै सेस दा मा जागोन मा लोंगोन आरो हि जोमफोराबो लासोबाय फांसन जानायफोराबो 500 टाका 200 टाका कालेक्शन खामि लांबाय जिबाय भान्दाराव दं बेबो खालि जाबाय सेस आं सानदोंमोन खामानियाव थांनो साइकेल गंसे लागोन होननानै बरबाद खालामनाबाय मा जागोन लोगोफोर दा आग्लानि आबै आबौ मुवा बनायनाय आग्लानि गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय बुस्थु बेखौ आं दा गारनो होनबाबो गारनो हाया बन्द खालामनो होनबाबो बन्द खालामनो हाया मानसिफोरदो रायजोफोरदो होसोजागोन बुरैदोबो होसोजागोन फुरथि खालामनो होआ जोंखौ बोसोराव खनसेल' मोनो होननानै दा मा खालामगोन आङो माबायदि जागोन दा बाजारा माबायदि खालामगोन फैसायानो सेस आन्दारा खालि आरो जिबाय पेन्डेल सेन्डेल खामदोंमोन इखौबोथ' उरायजोब्बाय बारा जिख्लाबजोब्बाय पेन्डेला इमान लस बैसागुआव प्रभु मा बुंनो बैसागुआव जोंनि हारिनिल' नङा पुरा नर्थ इस्टआवनो अखमनि मानसिफोरानो हारसा जा बर' जा बाङालि जा गासैबो बैसागोखौ फालियो मोजांनि बाथ्रा इन्जय खालामनांगो इन्जय खालामबा मा माइन्डफोरा फ्रेश जायो गोसोफोरा माने रिफ्रेश जायो लोगोसेयावनो मोसालायबा रंजालायबा मोसालायबा रंजालायबा मानसिफोरा माने मिलायलायनाया मोजांसिन जायो आरो ताल मिला मोजां जायो मानसिनि रिलेसनफोरा मोजां जायो बिसानि न' बि थांलाया बिसानि न' बि फैलाया बैसागोनि थ्रु मोसानायावनो इन्जय खालामनायावनो पार्टि जानायावनो ओमफ्राय रिलेसनफोरा मोजां जायो आरो बेनि थाखाय मोजां खिन्थु बै 7 दिन जे मानसिफोरा खामानि मावालासिनो न'आवनो जनानै जायो बिनि न' मोसायो बिनि न' मोसायो न'खरनिफ्राय फैसा कालेक्सन खालामो फांसननि नामाव मोसानायनि नामाव फैसा बरबाद जायो खामानि मावा 7 दिन चलो मा बुंनो आरो गावनि जाना मेंबायसो आं बुंना नों गावनि जानानैथ' बुंनांगौ र' मालायनि जाना बुंथांबा नों बुंजागोन नों मानो सेस खालामनांगौ दा आंनि फैसाखौ आं दा माबा थख्राव सोना दोन्दोंमोन दुखु नांसिन फुरथियाथ' खालामबाय मासासोबाय खानाबो जाबाय बिराद इन्जय खालामबाय सेस जाबाय फैसाया दासो टेनसना नांबाय लोगोफोर नाङाखैलै नैलाय गिनो लोगोफोर नोंथांमोनाबोथ' टेनसन नांखादो जाय टेनसन जादो जाय जायाखै कमेन्ट खालामबानो जाबाय दासो बोहैबाय गिनो आं बायदि सोर टेनसन जाखो लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय इमान खस्थ' खालामना फैसा कालेक्सन माबायाव फांसननि नामाव माखासे गायका फैनानै बास स्पिकार हमनानै नङाबाबो फंनैसो गाहाम हामा नोंसा नोमफाया फाथै बेपारि नोंसा नोमाया गय बेपारि होनना राजाबनानै बेखौ बुंफ्ला रायजा गान खोनासंनानै गाख्र'लायो नोंसा नोमाया फाथै बेपारि नोंसा नोमाया गय बेपारि होनना लाजिनाय गैथारा एसां रायजायो गानाव थेवबो माला गाख्र'सै मासासै हैजानि बुरियाबो गय बेपारि फाथै बेपारि हान्थो हाबा जांसिन आरे नोंसा नोमा नोंसा आया नोमा होनबाथाय बोरैबा हामा शब्दलै बियो बोरैबा खोनानायावनो गाज्रि खोनायो बेबायदि बुंनो हाना नोमा नोमफा होनबाथाय बे वार्डआ एसे गाज्रि जायो आरो जोंनिया बेबायदिनो नोंसा नोमा नोमफा माला माबाफोरा हिन्दी गानाफोरा नहय लेम्बरगिरि दिला देंगे फारारि दिला देंगे जेरैबायदि गान राजाबो ओरैबायदि सेंग्राफोराबो मटिभेट जायो फारारि लानो कारने बुलेट दिला देंगे माने गोदोरनि सिमां नुयोना बेनिखायनो गोदोर जानो कारने बिसोरो नाजायो बेनिखायनो जों बेबायदि खमजुरि गोजौ उथिनो हायाखै उथिदो लाखै बहुत गथ'फोरा माने
बहुत गथ'फोरा माने गावनि गोसोदो खस्थ' खामै फरायनानै खैतासो गोजौ उथिबोदो बहुत मोजां बिसोरनि थाखाय जोंनि हारिफोरा दावगाबोबाय दोङो मोजांनि बाथ्रा मा नाय थब हाबा खालामना लाबाबो बेसे डिस्टार्ब हाबा खालामाबाबो डिस्टार्ब बाराय होनना बुंजायो खैना नायनो थांबाथाय बासि जाजासै खैना नायनो थांबाथाय बयबो जानानै थांबाथाय माने गिस्रोम थांगोन लावदकरासो बुङो ना बारायसो ना बासि जाहैगोन दा थां मानसिफोरा बेनि थाखाय थब मानसिफोरा हाबा खालामो आरो हाबा खालामना लाबा नै आं बायदि फस्थायनो गोनां जायो दा नैलै आरामसे जनानै मबाइल सेंग्राफोरदो लोगोफोरदो टाइम पास खालामबाय थानो हागौमोन अबा गुपसुप जानानै ओमफ्राय एसे टाउनफ्राव गिदिंना फैनो हागौमोन खानाय मालिस खालामबाय थानो गोनां जादों लोगोफोर होमबा आं जि नोंनि खर' मालिस खालामो आथिं मालिस खालामो मोनबो मालिस खालामा लोगोफोर एसे बाय मायबा मालिस खालामनोबाथाय दाय नांदों आं होनना बुंजायो लोगोफोर खामाबा था आथिं सासोदलै होनबाथाय सागोनखा सुन गिदिंबाय थायोना आरो मानसिया सुन गिदिङो मानसिया थाङो डिउटियाव गावनि खामानि मावनो थाखाय नोंसोरखौ फिसिनो थाखाय नोंसोरनि थाखायसो थाङो जोङो आरो बुंजायोसो उल्टा लोगोफोर जियानो जाया मानो मोजां फराय मोजां जानो थाखाय नाजा साकरि मावनो थाखाय नाजा साकरि मावाबाबो बिजनेस खालामनो थाखाय नाजा फिसा मोनसे दखान खुलिनोबाबो नाजा दिनैनि दिनाव बिजनेसाबो बहुत मोजां बयबो मोनसे नङा मायबा खामानि मावो थ' लोगोफोर थावा फोनखांबाय थाव फोननाया जाबाय दा गाबोन फुङाव इयो सुसिगोन बिनि खामानि आंनि खामानिया जोब्बाय जेमान हेल्प खालामनांगौ हेल्प खालामना होबाय सुनाबो होनायनो र' सुनाथ' होनो हायो खिन्थु रेस्टबोथ' मोननांबायना दा खामानि दोङो गाबोन डिउटि गारना नोंनि खानायखौ सुबाय थाबा आरे नोंनि खानायखौ जुदि आं दै लखबबाय थाबाय सुबाय थाबाथाय ओमफ्राय नोङो दैखौ ओरै लखबना दै लखबना होगोन दैखौनो लखबबाय थाबा सेम्पु बायनो थाखाय थाव बायनो थाखाय जानो थाखाय फैसा मोनगोन बेनि थाखायबोथ' खामानि मावनांबायना बेटाखौ फरायनो थाखाय नोंनि सला गस्ला बायनो थाखाय बेनि थाखाय थ' लोगोफोर भिडिअखौ नायना माबायदि नांदो कमेन्ट खालामबानो जाबाय गाज्रि नांदोंबाबो कमेन्ट खालाम सोरखौबा दामबायबाबो कमेन्ट खालाम दामाखैबाबो कमेन्ट खालाम थ' लोगो मोनलायगोन बेबायदिनो मोजां गाज्रि बाय गुड नाइट खुलुमबाय गोजोन्थों